ब्रा बे बोरायखौनो लाथारमारसिगोन नामाब्रा बे हाफाङा। हाबा लासिगोन खायनोथ' फैदोंब्रा जानो गोनां फिसाइजों। नोंनि मेलेमाव जेबो गोबोरखि गैमारालै। आच्छा, मानसिनि खर'आव गोबोरखिसो थायो होमबा? मालायनाव मेलेम थायोबा जोंनाव गोबोरखिसो दङब्रा, गोबोरखि। ओरैनो जोंनि बिमाया जोंखौ रायो नामा नोंसोरनि खर'आव गोबोरखिसो दं होननानै? दाथ' आंहा जोंनि खर'आव मेलेमबो गैया होननानैसो फोथायनाय दङ। आच्छा जारौ, हाबानि उनाव हनिमुननि थाखाय बहा थांगोन दे बुं? थाङा आं जेरावबो। थांगोन, थांगोन। मालाय दानि जुगाव बयबो हनिमुनाव थाङो, जोंबो थांगोन दै। थाइलेण्डआव थांगोन जोंहा, थाइलेण्डआव। नोंआनो थांबानो जाबाय, आं थाङा। थांगोन दे, आं लांबानो थांखानांगोन ना। बा, मालायसो थाइलेण्डआव लांनो ओंखारलायबायलै अमा राजा। थांथों बे बोरायजों, आंहालाय मा नांजादों? दे माबार माबार जादो, आंहा न'आव थाब थांनांगौ। जेबो नङा दे, नोंसानि बिमाया जेबो होनखाया आंजों फैबाथाय। होमबाबो आं न'आव थांनो लुगैबाय। दे, देनां हाबानि उनाव सानैबो जमा बेरायलायबाय थाखागोन ना मा होनो? आं जेबो होना। होद, बिखाखौ बोरैबा मोनबायलै। मा बोरैबा मोनलायखोब्रा? बोरैबा मोनदोंलै बिखाखौ। थुदु थुदु, सोरजों मेसेज गेलेबाय थादोंब्रा? दङलै सासे आंनि मेजेरनाय। बा, दालाय माथो खालामनो? खालामनो माने हाफां बिमा मोननाव थांनि थौलाय। ओइ देख', बे आंखौ बुथारमारगोनलै मानसिया। हाफां मोननावलाय मानो थांनो जालायखोब्रा? ओइ बमब्रमा, नोंनो आंनि आगोमा। थौदोब्रा थौदो। ओइ नोंसोरलै आं सिनाया। बायला जामायला, मारै गारनानै थांखोलै बे सुवादा आंखौ? अ जेबोला गावनि खैफोद फैगोन अब्ला आंबो थाफ्लिसो दिन्थिगोनब्रा बेनो। आरो हाफां, नों साला अहंकारि गोसो बोराय हौवाजोंनो हाबा जानो नागिरबायना? र' बिमानाव सोंहैनि आं। मानो फन हरलायखो बेलाय? मा जाखो अमा राजा? आच्छा, बारु थाइबानि लारु जाबाल' फन हरो नामाब्रा आंलाय? आच्छा, जेबो जायाखै होमबा। दे होमबालाय दोनथ'नोसै आं। र' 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 र', नों बहा दङलै मानसिया? आं आलु बागानाव फैदोंलै, आलु नायफैदों। आंनो नोंखौ मुलिनि थाखाय नांगौमोनलै। थौलाय आंजों नाम्बार वान लाब्रा गामियाव थांनि। मा जालायखोब्रा? थौब्रा, मानो सोंलु सोंला खालामबाय थायो? बे गामियाव नोंनि गार्लफ्रेन्डबो दङ ना, नों बिसानावबो हाबनो हागोनब्रा। गार्लफ्रेन्ड थाबानो आं गार्लफ्रेन्डनि न'आव थांबाय थागोन नामाब्रा? देब्रा प्लिज, आं नोंनि आथिङाव, आखायाव, बिखायाव, बिख्लोआव, थाफ्लियाव हमो। दाद फैब्रा फै, आं नोंखौ नेगासिनो दं। बे बादुला बादुलि सकआव फैब्रा। दाद दाद दाद, माथो जालायखोलै? र' थांगासिनो। मानो थांनो ओंखारलायखोब्रा बेलाय? अ ए आ इ ए आ इ ए आ इ ए अ ए आ इ ए आ इ ए अ ए आ इ ए आ आ इ ए अ ए आ अ ए आ इ ए आ अ ए। अमा राजा आबौ, मा मेथाइ बेलाय? अमा राजानि अमा मेथाइ। वा, हागौ दे आबौ नोंबो मेथाइ बानायनो। मा दखाननि फैसा दाहारखौलाय माला होगोन नोंलाय? ओइ आबौ, आं बे गामियावनो दङलै, आं बे गामिनिफ्राय जेरावबो खारा। नोंहा जुदि आंनि सायाव फोथायनाय गैया, फैसा 50 थाखाखौ जानानै खारगोन सानदोंबा आं रुवा लाबोनानै होफैनोसै, नों आथिं थोंसेखौ दानस'नानै लादो। अ बे नोंनि आथिं थंसेखौलाय आंलाय माथो खालामनो? ए बे मोनसे फोरमानब्रा आबौ, आं जे नोंनि फैसा 50 थाखाखौ जानानै खारा, बे मोनसे फोरमानब्रा। अमा राजा, मानो एसेबां हाखु दाखु लिंहरनायलै आंखौ? आरो मा खामानि दङ नोंहा लाब्रा एक नम्बर गामियाव? थौब्रा थौ थौ थौ, आंजों थौबासो मिथिगोन। आरो आबौ, फैसा 50 थाखाखौ आं गाबोन होफैगोन दै, नों बांद्राय टेनसन लानाङा। आं नोंखौ ओरैनो जम राजाखौ लांहोफैयाना, फैसा 50 थाखाखौ होबानो आं जम राजाखौ लिंहरगोनब्रा। गिनाङालै आबौ, अमा राजाया ओरैनोसो बुंदों। एबारनिफ्राय गोदै गोदैल' बुंनानै साहा बिफैथों बियो आंनाव। साहा गुदुंखौनो मोखाङाव लुदलागोन आं एबार। बे अमा बुन्दाया मा मोनफैलायखो? हैथ'ल' र' हासिबजों जारिना हरगोन आं। मानो फैलायखो? लायला जामायला, न'आव मानसि फैनायखौ बिदि बुङो नामा सोरबा? खोथाया माथो बोरैबासो जाबायलै, थांफिनसै नामा? र' आं दं। नों थानायखायनोथ' जेरावबो जारला जायो। जावदो नामा? थोद, जावलाबायो नामा? मा साइसनि मानसिफ्रा दाउ बिमा मा बिदि रायो मानसिखौ? मानसिनि न'आव मानसि फैयाबा सोर फैगोनब्रा? आरो मानसि फैबाबो सोंनांगौसो, दै लोंहोनांगौसो, गय जासिनांगौसो, साहा जासिनांगौसो। बेहा माबा फादें दें गसंनानै सोरखौ रायनो मोनगोन बेखौसो जमना थाखायो खोमा। आं फैयाखैबो जानो हागौ ना, आं लोगो लाबोदोंबो जानो हागौ, आंनि लोगोआ माबा मोनसे खामानिनि थाखाय फैदोंबो जानो हागौ। आया अमा राजा, मा आंखौसो फानदायलाबायखोब्रा? ओइ, नों सिरि था। नों बायदि अदासारि माथा फाग्ला मानसिजोंलाय माथो थिग। हा जिरायफै। हा नों नारजि बुदां नङामोन होमबा? औ आनै। ए फै जिरायफै। जिरायथ'लालै। हा मानोबा फैदोंमोन? मानोबा फैदोंमोन माने नोंसाजोखौ बोराय हौवानो हरनोसै नामाब्रा नोंलाय? ए बेखौसो सोंनो फैलायबाय नों? आया अमा राजा,। आंहा आंनि फिसाजोखौ बोराय हौवानो हरगोन, खानानो हरगोन, लेंग्रा लेंग्रिनो हरगोन। नोंहालाय मा बाल नांजाफैलायखो हो? नोंहा मा बाल खिथु अरजालायखो? मानो नांजाया, मानो नांजाया? एसेबां मोजां समायना फिसाजोखौ नों बोराय हौवानो मानो हरनो नागिरखो नोंलाय? लाव बेगरा खुमब्रा बेगर बायदि दाब्लाब्लासो नुयो नोंनि जानो गोनां बिजामादैखौ। मा साननानै नों एसेबां समायना मानसिखौ हो बेफोरबायदि बोराय हौवानो हरनो नागिरखो? देनां फिसाफोरानो माथो मैला मैलिसो उजिगोन। आंनि गोसो, आंनि फिसाजोखौ आङो लेंग्रानोबो हरगोन, रिक्सा आवलानोबो हरगोन। नोंहालाय सोर? नों सोर? आं जाबाय अमा राजा, बयनिबो खर'आव गाखोग्रा। गाखोफैलाय, माबायदि गाखोयो आंनि खर'आव? आंनि खर'आव गाखोनायनि सिगां नोंनि उदैयावसो गाफ्रुनानै नारिखौनो नुजाहोलायगोन आं। आंनि फिसाजोखौ आंसो हरगोन, नोंहालाय मा नांजाफैबाय थादों? लाजिया, साख्रिबो मोननो रोङा, मालाय साख्रि गोनां बिजामादै नागिरफैनायखौबो हा नायफैनायखौबो मेगन सादों। आंबो साख्रि लागोनब्रा, आंबो साख्रि लानानैसो नोंखौ दिन्थिगोन। ओइ नोङो आलाया माथो दाखालिनि फरिखा होनानै मालाय साख्रि मोनजोब्बाय माथो। नोंहालाय आद्रि ना आद्रा होननानै बुङो बेखौ। फरिखा हैनायालाय बोरैथो नोंनि साख्रिया बोरो? आंजों नांलाय फैलायथारदोंमोन ना नोङो? हा, आं आद्रिनि साख्रि मावगोन, आद्रि फरिखा होबाय होननानै बोरो नोंनि साख्रिया बोरो? आंलाय माला बुंनाय? आं होनाखै, होनाखै। नोङो आंनि लांगोनायाव फैनानै आंखौनो बिदि धमखि होना गालांनाया वा। नैबे गावरेमाया गासैखौबो गोसोआव लाजोबो। आं गोसोआव गैयालै, आं एडिआरिनि फरिखाखौ होदों होननानै रावनोबो खोन्थाखायाखैबो। खोन्थायाखै नोङो, खोन्थायाखै। होख्राव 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 आंनि लांगोनायाव फैनानै खोन्थाफैनाया। गोख्रै ओंखारलां, नङाबा हासिबजोंनो जाज्जाव जुज्जाव होना हरगोन आं। आइखि सुवा नांनानै थाया। आया, माब्रै मा जाला जोबखोलै सानैबो। नाजं हाफांखौ जुदि बोराय हौवानो हरो, हाबा खालिनो बमा गारफैगोन आं, बमा। देलाय गारफैलाय, माबायदि बमा गारफैयो आंबो नायगोन, नैबे गावरेमायाबो नायगोन। नायबायल' थाब्रा, नोंनि इसिबां समायना फिसाजोखौ बोराय खाख्लबनो हरनाया आं हाबाखौ जाफुंहोआब्रा। खबरदार, आंनि फिसाजोनि हाबायाव नों फैनांगौबा दायनि जानानै नोंनि खर'खौ बस'आबा आंनि मुङाबो गावरेमा नङा। नै बे हासिबखौ मोजाङै नायनानै लाखा, बे हासिबनि दागोखौ होनानै हरगोन आं दानो। नालाय आनै, बिदि दावराव दावसि खालामनांला। आंसो दावराव दावसि खालामदोंना नोंसोरसो खालामफैदों आंनि न'आव फैनानै? हा, नोंबो माबायदि मानसिजों लोगो जानांगौ जादों? अ सासेखौल' दाय होबा जायाना, नोंबो बेनो, नोंनि आखलाबो बेनो। मोजां मानसिबा नोङो बेफोरबायदि फाग्ला मानसिजों लोगो जायामोन। नोंनि आखलाबो मोजां नङा, बेनिखायनो आंनि न'आव फैनानै आंखौनो दम होफैलायदोंना। ओइद, नोंनि फिसाजोआ मा जायो जाबाय था, आं थांनोसै। इसेबां गोहो जाथारबायना हा गावरेमानि न'आव फैनानै आंनि सिगाङावनो गां गाबफैनो। आयौ, आयालाय मानो नारजि बुदांखौ रायदों? आंनि न'आव फैनानै आंनि फिसाजोनि हाबाखौ सेफायनो नागिरग्रा इसिबां थिफुदला जाथारदों नोंसोरो हो? नैबे गावरेमाखौ इसिबां रेजेङाव लाथारदों। आयै, नारजि बुदांखौलाय मानो रायदों आयै? रायाबा, आंनि न'आव फैनानै आंनि फिसाजोनि हाबा सेफायनो ओंखारदों बिसोर। नारजि बुदां? आं बुजियासै। आंबो जेबो बुजियासै बाय। हा, नारजि बुदाङालाय आंनि हाबाखौलाय मानो सेफायनो फैदों दे? हा, माब्रैथो जाखो बिजामादैजों बेरायहैनाया? माब्रै जानांगौ, मोजाङानो जाबाय आरो। बे बोरायनाय हौवाजोंलाय बायदि जानांगौ जाबाय आरो बिदिनो। हा, हाबानि माबा मिबि बायनो होननाया गानग्रा जोमग्रा बायबायना बायाखै? बायबाय, मालाय लानानैबो थांबाय। आंखौ लानानै बहाबा खारजानो गियाखै बे। दे, हाबा खालि मोनगोनखागोन ना। आरो बे फाग्ला अमा राजानिफ्राय गोजानाव थादै, बारा थिग नङा, हाबाखौबो सेफायनो नागिरबाय थादों बियो। हा, अमा राजा हाबा सेफायनो ओंखारदों? औ, मालाय हाबा सेफायोनो, मालाय हाबायाव बमा गारफैयोनो। नायथारनि माबायदि बमा गारफैग्रा ना। नोंसो माबा माबि थिनाखैथ' हा? आंलाय अमा राजाखौलाय मा थिनदोंसै? जेबो थिनाखै आं अमा राजाखौ। माथो थिखाय, गावसो थिनहराखैथ' अमा राजाखौ। नैबे गावरेमा थानायाव माबायदि आंनि फिसाजोखौ नोजोर होफैयो, माबोरै हाबा सेफायफैयो, नायथारगोन ना आंबो बे अमा राजाखौ। दे होमबालाय, आं खननोसै दै। अ ए आ इ इ आ इ ए। आ ये हुइना बहुत लानजाय थेंफात फात जाहांदों, जाहांदों, दासो जाहांदों। देलाय देलाय खनबावलाय। अ ए ए इ आ इ ए अ ए अ ए इ इ इ अ ए इ ए। आ, मोजांखौनो खनथारबाय माथो। एबार मोजांनिफ्राय मोजांसिन खनबावनो नाजादो। ओइ, मेथाइखौ बया मोनबायलै आं। आंनि नाम बानायनोसै नामा? नोंना दाउ खानजं आबै खानजं दंखायो ना मा होनो? औ, छोरू थाइबानि लारु जागोन दे। तू भी क्या याद रखेगा। अमा राजा, मा आखल बियो? अमा राजा, माबायदि मानसिब्रा नोंलाय? माबायदि मानसिलै नोङो? हा अमा राजा, नारजि बुदाङा मिथिनो लुगैदों नोंखौ। अमा राजा, नों खैफोदाव गोलैनो लुगैदोंबा हारसिङै गोलैदै, आंखौ लोगोआव लाफानाङा। दिनैनिफ्राय जि मावबाय मावबाय, आरो नेक्स्ट टाइम मालाबाबो आंखौ बेफोरबायदि खामानियाव दालांफा। खोनाबायना नारजि बुदाङा मा बुंदों? जेरावबो लांफानांलानो नारजि बुदांखौ। माथो बुंबावनोलै, एसे बोरैबा मोनदों हाफाङा हाबा जासिगोन होननायखाय। बेबो बोराय हौवाजों। ए, बिदि बुंनानै नोङो आंखौ लानानै थांफागोन नामा? हासिबा आंनि खुगायावसो नांदों, मिथिबाय? गोदाव सोराव, एबारनिफ्राय आंखौ नों जेरावबो लिंनांला। खोनाबायना, जेरावबो लिंनांलानो। थोद बुरबक। ए गसाइ, आंहालाय मा दाय जालायखोब्रा? ना रायजोफोर, आंहा मा दाय जालायखो? ओइ देलाय, एसे कमेन्टआव खबर लाहरलाय, आं मा दाय मावदों। हायोबा चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै गालांदो दे रायजोफोर। आंहा भिडिअआ गोबाव जाबायमोनलै लाबोयैया। एसे दा गारमाया जोंना मालिकना गारमाया बोरैबा मोनदोंनो, एबारनिफ्राय गारमाया मोजां जाबा लाबोबाय थासिगोन होननानै बुंदों माथो। ए, आं जौ लोंनो थांनोसै, नोंस्रा थाथ'लायदो।